लोगोफोर गिबियावनो आंनि नायदो नोंथांमोन आंनि अनजालु बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर। स' आं दायो दंफैयो खालाकटांआव आरोना, खालाकटां जायगायाव खामानि मावनो फैदों। दा नोंथांमोना नायबानो जाबाय खामानिखौ बोरै मावो बोरै मावा, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांजोबबानो जाबाय लोगोफोर। स' दायो थांबाय थानोसै आरोना नैबेजों। ओरै कमला बागानबो दङ ओरैजे। कमलायाथ' गोसो बायदि खानानै जानो होनबानो हायो। गोखै, खायसे जायगाया गोखै, खायसे फिथाइया बिदिनो दैल'ल', खायसे गोदै आरोना लोगोफोर। नैबे निखि खामानि सोलिगासिनो दं आरो बे दै थिंखि बहायगोन नैबे नुहुरदों, बेयाव दै जमा खालामगोन आरोना बियो। बै बेसेबांबा गोजौनिफ्राय ओरै काटिं खालाम लाबोनानै ओमफ्राय जों ओरै पाइप साप्लाइ खालामनो, पाइपजों साप्लाइ खालामनो आरोना लोगोफोर। नै दा सफैबायानो आङो ओरैनिफ्राय गाखोबोबाय आरोना। मालाय नै बर'फोरासो उदाय रोङाब्रा, जोंनि हारिफोरासो खेथि खालामनो बायो नामाथाय। मालायनि हाजो जायगायावनो कमला गायो सेमसा मानसिफोरा, आरो लोगोसेयैनो नैबेयाव बोसोरफ्रोमबो बेलाथि खेथि खालामो आरोना। नैबेबायदि अन्थाइ बारियावनो माबायदि खेथि खालामो लोगोफोर। जोंनि बर'फोरासो हा एसे एनै थाबाबो गायालासिनो बिदिनो खालियैनो दोनो आरोना लोगोफोर। मालायनि सेमसाफोरा मेंबायबो, सेमसाफोरा नालाय बर' हारिखौबो डेभेलप खालामबावबायसो नै। बेलाथियानो बेलाथि गोसो बायदि खाना लांनोबो हायो जोङो, केम्पआव लांनो होनबानो लोगोफोर। नोंथांमोना बिसास खालामनाय नङा दां, बेलाथि नंगौना नङा बियो? बेलाथि दा माबायदि गायदों नै अन्थाइ बारियाव नाय नोंथांमोना। बर'फ्रासो एसे एनै थाबानो थाबथानो हाला। सेमसाफोरानो अन्थाइ बारिखौबाबो बागान बनायना गारो बिसोरो। हाजोसो नै नुबाय दा मासि दाउनाव दं नै। सेस ट्राक मोनसे हरो बेयाव, ट्राकजों ट्राक सप्ता हरोनो बेयाव। बेलाथिया बेसेबांबा गुवारना एरियाया, बिगासे फ्रामानो जागोन बेयाव हाजो एरिया। मेंबायलै लोगोफोर, बिसिनि जानाय लोंनाय बनायो नै बेयाव। जेने खामानि मावनो फैयो अब्ला बेयावनो थायो बिसोरो, ओरैनो रेस्ट खालामग्रा न'। दा थैजोब्बाय आरोना बेलाथिया, होमबाबो जागा दङ लोगोफोर। ओमफ्राय दा पाइपनि खामानि सोलिदों नालाय, पाइपखौ देखायनोसै आं। नै बेबायदि बे पाइप नुदोंना, बे पाइपखौ लाबोनानै बेयाव होगोन आरो बेयाव जयनिं खालामगासिनो दं। बै सफैबाय लोगोफोर, नै दायो मोनबावाखैयानो, मासि गाहायाव दं नै। मासि गाहायनिफ्राय ओरैजाय नायनिफ्राय बे बिराद गोजौ बियो। नैबेबो थारमाने पाइपखौ नैबेजों लाबोगोन। बेजों लाबोनानै बैनिखि दहाय आं जे न' देखायदोंमोन ना, बे जायगायाव स्टप खालामगोन आरो दैखौ लोगोफोर। दा दै जगायग्रानि खामानि सोलिदों आरोना बे जायगायाव लोगोफोर। दिनै आं मा खामानि मावगोन मा मावा, फार्स्ट टाइम लाइफआव आं दिनै जे खाम्बार सुफ्लंनायगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय। आयु मेंबायलां। जे खाम्बारनिफ्राय ब्लास्टिंखौ, बम ब्लास्टिंखौ बोरै फिट खालामो, नोंथांमोना बेफोरखौ नुनो मोनगोन आरोना दिनैनि भिडिअआव।
लोगोफोर ओमफ्राय ब्लास्टिं जाबा बोरै अन्थाइआ खेर बेसेर जाना थाजोबो नोंथांमोना नुगोन दिनै ब्लास्टिं खालामखांनायनि उनाव बोरै जायो अन्थाइफोरा बेखौ नुनो मोनगोन आरोना लोगोफोर नोंसोर भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांजोबबानो जाबाय ओमफ्राय हानायमानि शेयार लाइक कमेन्ट आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसनखौ अल खालामना होबानो जाबाय लोगोफोर